नैबे मैदोममोन बायदिया खनजिथामोनजों बोरै नानिखा ब्रेव बेरनाय लोगोफोर बिराद गोजोनथाव खौरां जोंहा भिडिअखौ बे खनजिथानि सिङाव नुबाय नायहाबना नायबा नुगोन मैदोमनियाव ओमफ्राय खनजिथा फिसाया मा पस्ट होदों बेखौबो नुगोन आरोना मा पस्ट होदों बेफोरखौबो नुगोन आं लाजिनाय मोनबाय मोखां खोबथेनानै थानाया स्रासैदां जोंफोरबायदिया ससियेल मिडियानो बिसोरनिसो जाहैजोब्बायब्रा दा बावैनो ब्रादार मैदोमा सार्टिफिकेटसो होसिगोन खोमा नाय भिडिअफोरखौ सोरनि पस्टआवहाय सोरनावबा नुलाजोब्बाय रावखौबो दा गोसो थोखासै आंहा नों नङाब्ला बे जोनोमाव थांनायनि मा इफोरो मा हा सारा नोंसोर ससियेल मिडियायाव नांलायफ्लानानै इदिस' जरा सोर नायना लानाय मैदोम आरो कनजिता साला ओरैनो नोंसोर सामब्राम होनजामारालै साला नांलायफ्लानानै नोंसोर सिं इदिस' साला दैदेना गारलायबाय दा नै मैदोजोंसो जालायबाय फाग्ला बिदिजों जायो बिदिसो नोंसोरो नैबे मैदोममोन बायदिया खनजिथामोनजों बोरै नानिखा ब्रेव बेरनाय खनजिथामोनजों जों एलबाम गैया बुजिबाय लरग मा होनदोंमोनलाय नायनानै लादावनाय आसोलफोर जोंहा मैदोम बिथाङा खनजिथामोन बायदि नानिखा ब्रेव गोनांजों आं एलबाम गाया दा नायदो मा बामखांलायनानै रिल्ससो बानायफैबाय मोसाफैबाय फाग्ला राव बियो मोनथिखायो मैदोमनि भाषा रायलायनायावनो आरो सिगांनि भिडिअफोर भाइरेल जालायलायनाय मैदोमनि होसो जानाय बेफोरखौ नुखादों रावबो मानसिया मैदोमखौ खावसेयानो मोजां मोनखाया मैदोमा जा रायबाय जा बखिबाय दैदेनखौबो खनजिथाखौबो दा गावनो होसोबोनानै मा रिल्ससो बानायफैबाय बवा कन्टेक्ट नाम्बार नागिरलायनानै अब्ला सोर फोथायगोनलै मैदोम बिथां नोंखौ मानसि मोजांसो होननानै बयबो सापर्ट होयोमोनलै खिन्थु माथो बामखांलायफैग्रासो नंदों खनजिथाखौ बा मेगनसो सादों मैदोमा मेगनसो सादों दैदेनखौ मिन्थिबाय आं मेगनसो सादों मानसिया मेगन सानायसो बियो मेगन सानानैसो रायदोंमोन मालायखौ एदावनानै लादलाबायनो थिएटार फुरायाफारिया ओमफ्राय दा गाहा बामखांफैबाय रायजोफोरजों पाब्लिकफोरजों मा होनजाखो कमेन्टफ्रा नायदो पाब्लिकफोरनिया मोनसेबो मोजां गैया मैदोमखौ बखिनायखौ दानिया आं भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै जाय मोजां मोनदों लाइक खालामहर जाय मैदोमखौ मोजां मोनो कमेन्ट हरदो जाय मैदोमखौ गाज्रि मोनो कमेन्ट हरदो बाय